माहारियारि मानास हाग्रामानि थाखाय गोजोनथाव खौरां थांनाय 2 दानाव मानासाव फिसिनाय मैदेरा माबा फिसा जोनोम होबावबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास माहारियारि हाग्रामानि फिसिजानाय मैदेरा बासबारि रेन्जआव 3 आरो बुवाफारा रेन्जआव 2 मैदेर फिसा जोनोम होदों। बेखौ लानानै माहारियारि मानास हाग्रामानि रेन्जार बाबुल ब्रह्म बिथाङा गोजोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि मानासाव फिसिनाय मैदेरखौ हाग्रा रैखाथिनि थाखाय गोबां खामानियाव हेफाजाब मोननो हानाय बायदि थामहिनबा गेदेर जायोब्ला सामलायनो हानाय बायदि दासान्दि गासै 2 मैदेरफोरखौ फोरोंथाय होनाय जागासिनो दं। आरो बे फोरोंथायखौ दान 3 होनाय जायो। बेनि थाखायनो बिसोरनो जाग्रा आदारबो गामिनिफ्राय थालिर बिफां मोनोब्ला लांनानै हैनाय जायो। बेबायदिनो बे 2 मैदेर फिसाखौबो देरब्ला मोजां फोरोंथाय होनानै माहारियारि मानास हाग्रामानि गुबुन खामानियाव गोख्रों खालामनाय जागोन होनना मिथिहोदों माहारियारि मानास हाग्रामानि बेंगिरिफोरा। गासै 54 मा दं होननानै बिथां रेन्जार बाबुल ब्रह्मआ मिथिहोदों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। जोंहा डिपार्टमेन्टनि मैदेर दंथ' डिउटिनि थाखाय जों बाहायो। बै मैदेरा एसे बांबाय दं। दा थांनाय जानुवारि फेब्रुवारि मास मोननैयाव जोंहा 2 जोनोम जादों। 2 जोनोम जादों। बेनि गेजेराव बासबारि रेन्जआव 3 जादों। बेनिफ्राय भुयापारायाव 2 जादों। बेनो आरो दा जोंहा डिपार्टमेन्टनिया हिरि जाबाय 54 जाबाय आरो बेनि गेजेरावबो दा जोंहा ट्रेनिं सोलिगासिनो दं। 2 फिसा मैदेरखौ ट्रेनिं होगासिनो दं जोङो। बे जाबाय 4 बोसोर 5 बोसोर जाबानो जों ट्रेनिंखौ होनांगौ, नङाबा बाराद्राय गिदिर जाबाबो सामलायनो हाया। आरो बे बुस्थुआ जाबाय गोजां बोथोरावसो ट्रेनिंआ जायो। डिसेम्बरनिफ्राय जों डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि एक्सुवेलि मास 3 नांगौ। बेनिफ्राय दा एसे बांबाय जोंहा मार्च मासनि लास्टआव जों बे ट्रेनिंखौ फोजोबगोन। एक्सुवेलि दा ड्राइ सिजन ना, ड्राइ सिजननि थाखाय जोंहा हाग्रानि हांसोआ एसे खम जाना दं। ओमफ्राय सावना होयो हांसोफोरखौ गोदान खिलिनो थाखायनो। बेनि थाखायनो बेनि जाथावनायावनो एसे खम जानायखायनो जों एसे गामियावबो कालेक्सन खालामबाय दं आरो रायजोफोराबो मोजां मोनो। मैदेरनि थाखाय एसे दान हरनाय बायदिबो जायो बिसा। ओमफ्राय दा रिलेसना जोंहा मोजां गामिनि लोगोजों, बेनि थाखायनो जोंबो एसे सहाय मोनो। सानफ्रामबो लाया हिसाब मोनसे दं, सानसेयाव बेसे खारो। बे बुस्थुखौ ओरैनो नस्थ'बो खालामनो हाया। गामिनि मानसिफोराबोथ' बेखौ फाननानै एसे एनै रां मोनो, बेखौबो नायनांगौ जोङो। बिसोर बेनि गेजेरावनो जोंनोबो एसे अफार खालामो फरेस्टनि थाखाय। बेनो आरो ओरैनो एक्सुवेलि बेसेबां दं बेनि सायावसो जायो। थांनाय बाराव 7टा ना 6टा जादोंमोन, एबार 5टा माबा होनाय जादों। ओमफ्राय फैगौ बोसोराव 2 3 ओंखारगोन बायदि मोनदों। बेनो सम लायै ओंखारबाय थायो। बेनो गोजोनथाव खौरां ब्राफिडनि बानजायनायाव क'क्राझार राजमेला फोथाराव रायजोआरि आखाइ इसान दिन्थिफुंनाय। बे दिन्थिफुंनाया 7 मार्चनिफ्राय 20 मार्चसिम सोलिगोन। हारिमुआरि दानाय लुनाय, आर'नाइ, गामसा, दख'ना, जि-जोम दिन्थिफुंनायजों लोगोसे बायनो हागोन। गोसो गुदुं बिथांमोनहा क'क्राझार राजमेला फोथाराव फैनानै गोनांथि जानाय आर'नाइ, गामसा, दख'ना, मुवा बेसाद आरो जि-जोमफोरखौ बायफैनो हागोन।